खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव सानजानिफ्राय सोनाब फारसे UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोना नुनो मोनबाय थादों थिग बेबायदिनो भेरगाव बियाबावबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जगदान होनाय हाबाफारिया सोलिबाय थादों थारैनो हाग्रामा महिलारिया गावनि दैदेनगिरिफोरखौ हमथाना लाखिनो हायाखै नामा हाग्रामा महिलारिया गावनि दैदेनगिरिफोरखौ बे समाव रैखाथि होनो हायाखै नामा जायनि थाखायनो बे समाव BPF नागारनायनि UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव सानजानिफ्राय सोनाब फारसे थामहिनबा गंब्रैजि बियाब बे बियाबनि BPF नि दैदेनगिरिफोरा बे समाव UPPL आव जगदान जाबाय थानाय हाबाफारिखौ नुबाय थादों थारैनो बे समाव मख'नांगोन जे बे समाव BPF राजखान्थि हान्जाया लांदां जासिगोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि मानोना बे समाव गुबुन गुबुन समाव जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थादों थिग बेबायदिनो भेरगाव बियाबावबो BPF आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा बे समाव जगदान जानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो BPF राजखान्थि हान्जानि भेरगाव जिल्ला BPF नि कोअर्डिनेटर एक्स जेनेरेल सेक्रेटारि ब्लक कमिटिनि बिथां चरण दैमारि बे चरण दैमारिया बे समाव BPF खौ जोगारनानै UPPL आव जगदान जादों थारैनो गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव होदों जे बे समाव BPF बेनि अनगायैबो आरोबाव जगदान जाबावदों एक्स जेनेरेल सेक्रेटारि टटला प्राइमारि BPF कमिटिनि बिथां रत्नेश्वर दैमारि बे रत्नेश्वर दैमारियाबो BPF नागारनानै UPPL आव जगदान जादों आरो बेनि अनगायैबो दंबावो गोबां दैदेनगिरिफोरानो थामहिनबा BPF नि सापर्टारफोरा BPF नागारनानै UPPL आव जगदान जादों आरो बेनि अनगायैबो टटलापारा प्राइमारि कमिटिनि गोख्रों सोद्रोमा BPF नि गोख्रों सोद्रोमा बुलु दैमारि बिथाङाबो BPF नागारनानै UPPL आव जगदान जादों आरो थिग बेबायदिनो गासै 9 जन गोख्रों दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन आफादजों लोगोसे BPF नि मावथिफोरा बे समाव BPF नागारनानै UPPL आव जगदान जादों बे समाव BTR नि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों लोगोसे BPF नि दैदेनगिरिफोरा UPPL आव जगदान जादों दावबायसा बर'नि खाथियाव थांनानै आखाइ गोरोबहैदों बे समाव नोंथांमोननो बिथांनि जयनिं जानाय थामहिनबा जगदान जानाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय।